समायना गुफुर गावदांदां आयो जानजि सेरे रे सानफ्रामबो फैयो बियो स्कुटि लानानै जेब्ला बियो स्कुटिखौ बैथिं जायदोनो खनाथिं नायहरखुमायो आङो सिरि सिरि केसि कलेजाव सोर सिखोला नायनो समायना फार्स्ट सेमिस्टारनि आयो खावलाय फावदरदो लागो सानजौफुआव जेबोला ब्रेक टाइम जायो गल्डेन हटेलाव साहा लोंहोयो सानजौफुआव जेबोला ब्रेक टाइम जायो सानजौफुआव जेबोला ब्रेक टाइम जायो गल्डेन हटेलाव सिंग्रा जाहोयो डिपार्टमेन्टनि बबे बिफाननि आयो मिथिला आंलाय बबे बिफाननि मिथिला आंलाय आयो मिथिला आंलाय केसि कलेजाव सोर सिखोला बयफ्रेन्ड गैयाबोला बिहा लोगोआव रावबो बयफ्रेन्ड गैयाबोला बिहा लोगोआव बारा बाराबा आङो प्रप'जसो खालामगारसिगोन आं नङा दै सिनियर सेंग्राफोरासो लोगोआव बिसोरहा बयफ्रेन्ड गैयाब्ला थिखांनानै लांगोन आं KTM बाइकआव हिमालय रेस्टुरेन्टआव ओंखाम जाहैगोन केसि कलेजाव सोर सिखोला नायनो समायना जानजि सेरे रे आयो खावलाय फावदरदो